आंखौ थैनो हो आं थैनो गोसो जादों ट्रेनानो थांगालासिगोन गोख्रैयाव गारदो लामाया सना प्लिज नों मानो गावनि जिउखौ फोजोबना लानो नागिरदों आं नों नङाबा थांनानै थानो हाया होनदोंना नोंहा हिनजाव थाखानानैनो आं नङाबा थांनानै थानो हाया होनखादों आंखौ नोंसोर बरबाद खालामजोब्बाय हगार आंखौ थैनो हो सना बिहाथ' हिनजाव दंखायो नोङो थैनो गोसो जादोंब्ला बिनि थाखाय थै नाथाय आंनि थाखायथ' नोङो थांनानै थानांगोन ना आंथ' हिनजाव गैयाना साला सैमा दाउला हिनजाव गैया हाबा जायाखै साला हाबा जानानै हिनजावा खारजाबाय दा हाबा जायाखै होननानै बुंखादों साला गोदै गोदै बुंनानै सिखिरि बायदि आंनि बिबारनि बिदैखौ सोबजोब्बाय थगायसुला लंपट साला आंखौ थैनो हो आंनि गोसो आं थैगोन सोरबा थांनानै थानो हायो ना हाया बेखौ आं जेबो मिथिया आं थैथारखागोन औ नंगौ आं हाबा जाबाय आरो आंनि हिनजावाबो खारबाय बे थार नाथाय आं हाबा जानानै हिनजाव खारजानायखाय रावखौबो गोसो थोफिननो मोनला नामा आरो हाबाबो जानो मोनफिनला नामा आं हाबा जानानै हिनजाव खारजानायब्लाबोथ' नोंनो अननाय होदोंना थार गोसोजों मोजां मोनदोंना नोंखौ प्लिज सना आंनि थाखाय थांनानै थानांगोन नों होमबा आंनि थाखायलाय आंबोथ' थार गोसोजों बेखौ मोजां मोनदों ना आंनि थाखायबो थांनानै थानांगोन साला नोंहाथ' हिनजाव दंखायोना हिनजाव थानानै मानो आंखौ थगायनांगौ आं नोंखौ जेबो थगायाखै सना आं नोंनि महर मुस्रिखौ नुनानै आंनि गोसो गोरबोजों थार मोजां मोनदों आरो आं सानदों आं हाबा जानायब्लाबो थैस' थांस' अराय सम नोंखौबो अनबाय थागोन आंबो नों नङाबा थांनानै थानो हानाय नङा सना साला हिब्रमा हिनजाव थाखानानै आरो थांना थानो हाया होनना बुंबावदों मा आंहा हिनजाव थाखानायखाय आरो गुबुन हिनजाव हाबा खालामनो मोना नामा बबेयाव लिरनाय दङ हाबा जाखानायफोरा आरो गुबुन हिनजाव हाबा खालामनो मोना होननानै नों भगबान कृष्णखौ मिथिया नामा आंथ' सासेल'सो हिनजाव हाबा खालामदों नाथाय कृष्णआदि बेसेबां हिनजाव हाबा खालामदों नाथाय रावबो हिनजावफ्रानो कृष्णखौ 10 जन 20 जन 40 जन 100 जन हिनजाव हाबा खालामब्लाबो रावबो हिनजावफोरा कृष्णजों फिन हाबा जायालासिनो थाफिनाखै हाबा जाखानाय होननानै मिथिब्लाबो बिजों फिन हाबा जाफिनगासिनो दङमोन नाथाय आंथ' सासेल'सो हिनजाव हाबा खालामखांबाय नों मानोथो आंजों हाबा जानो तान मोनदों जुदि आंखौ कृष्णजों रुजुना नायोब्ला आंथ' आरो गोबां हिनजाव मोनबावनोसो दङ दासो नों हाबा जाबोला नोंजों सानैल'सो जागोन प्लिज सना गावनि जिउखौ दा फोजोबना ला नों आंनि थाखाय थांनानै थानांगोन नांगौब्ला नोंखौ ट्रेननि साखानि पाम होग्रा जानानैब्लाबो नोंखौ सानफ्रोमबो आलो गोजोन लाखिगोन होमबा आंजों हाबा जाया नामा आंहाथ' सासेयानो गैला बेहाथ' सासेयानो दंखायो आरो थानानैबो गोबां लाबावनोसो नागिरदों होमबा मा आं बे बुहुमाव सेंग्रायैनो बालन्दा जानानै थांना थानांसिगोन नामा होद साला दाउला होद साला हिब्रमा आं सोर सासेजों हाबा जानांगौ सानैबो कनफिउज खालामबाय थायो आंखौ थैनो हो होनदोंना आं थांना थानो गोसो गैला प्लिज सना नों दा थै आंनि थाखाय थांनानै थानांगोन नों प्लिज सना नों आंनि थाखायबो थांना थानांगोन दा थैसै प्लिज आंखौ थैनो हो